गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसे फिन जासि हरफिननाय जाबाय। एक्चुअली जोंनि बिटिसि आव ना जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव सिखाव दिनै टपिकआ एक्चुअली सिखावनि सायावसो जागोन। ओमफ्राय माखासे कयेकटा बाथ्राखौ बुंलांनो सानदों। सिखावा मानो जायो? दिनै गोजोनपुरी एरियायावहाय दाखालि सान्तिपुर जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सान्तिपुर एरियानि जाय सुबुङा बङाइगाव बा चापागुरि नैबे गोजोनपुरियावहाय एसेब्लाबो टाउन एरियायावहाय थाफैनो गासैबो गोसो जायो आरो लुबैयो। सोरबा आइजो फरायसा स्टुडेन्टआनो होन, सोरबा फेमिलियानो होन, बा माबा मोनसे जाहोननि थाखाय रुम भारा लानानै मोनसे न'खराव भारा लानानै थाफैयो। नाथाय बेवहाय मा जाफैयो? बिथांमोना बाइक गोदान मोनोब्ला सिखावाथ' सिखाव जोबनो थांखाया। टाउन एरियायावहाय ओरैबायदि सिखावखा, नों दिनै मा मोजां जिनिस दोनफैदों बेखौ नोजोर होग्रा सानफ्रोमबो बे बुस्थुखौनो नोजोर होयो। आरो ओमफ्राय सिखावखौ मोनोब्ला खायफानि आखायाव गोग्लैयोब्ला मोजां रोखोमाव बुजाया, गाज्रि रोखोमावसो बुजायो। नाथाय दिनै जाय मानसिया जाय सुबुङा दिनै बाइक खावजादों बे सुबुङा दिनैहाय गावनि हा 2 बिघा दं, न'आव 2 बिघा हा दंलायोमोन। गामि ओनसोलावथ' आबाद मावग्रा हा नालाय मा बेसेथो दाम गैखाया। हाइस्ट थांगोन 70-80 हाजार बेफोरबायदि। दिनैहाय बियो बे हा 2 बिघा फाननानै बाइक गंसे बायना लादोंमोन पालसार। गावआ दिनै स्कुलाव थांलाय कलेजाव थांनो थाखाय हान्थिनो थाखाय उसुबिदा जानायनिलाय दिनैहाय पालसार गंसे बिमा बिफाया जोबोद खस्थ'नि गेजेरजों हा फानलायनानै दिनैहाय बै फंबायनो, बै गथ'नो, बै सुबुंनो बाइक गंसे बायनानै होदोंमोन। नाथाय बिहा मा जाबाय? मास मोनसेयावनो नाम्बार प्लेटबो जायाखैमोन पालसारा। दिनै बिग बाइकखौनो खावनानै लानानै थांबाय। सिखाव होनबाथ' दिनैहाय सोर बर', सोर हारसा, सोर बांगाल, सोर मा ना, सिखावा खुनु ट्राइबजों खोथा गैया। सोरबा बर'निखौ लाङा बे नङा, सोरबा हारसानिखौ लाङा बे नङा, सोरनिबा बांगालनि न'आव जे हाबनानै जे माबा मोनसे खालामा बे नङा। दिनैहाय जों जेरावबो सेफटि गैया। सिसि केमेरा दङ, थासि थानानैबो दिनैहाय बे मानसिखौ न'खरनि पालसार बाइकखौ खावनानै लानानै थांदों। बेल' नङा, बेजों लोगोसे गुबुन सासे सुबुंनि बिथांनि फट'खौ, सावगारिखौ आं स्क्रिनाव होगासिनो दङ। दिनै बेनि बाइकखौ लांनानै मा मोनहैखो? आरो बै सासे सुबुंनि टिभिएस स्कुटिखौ दिनै खावना लाना थांनानै मा मोनहैखो? बेसेबां रां खामायहैखो? दिनैहाय बे मानसिया जाय सिखाव, जाय लांग्रा, जाय मानसिया खावनानै लानानै थांदों, दिनै बे पालसार गंसेखौ फाननानै खय हाजार मोनजागोन? बे हाइस्ट मोनजागोन बियो 10-20 हाजार थाखा। बिनि बाराथ' होनो हाया जायफ्रा सालायगिरि। आरो बेखौ जाया पालसार बाइक खावजानाय लानानै दिनै बावहाय फरायफैदोंमोन बा लजिङाव थाफैदोंमोन, दिनै बिनि पालसारखौ जुदि सिफायना होनाय, बिनि गोसोखौ सिफायना होनाय जायाखै होनबा? थ' दिनैहाय बिनि जाय सुबुंनि गथ'नि फंबायनि बिथाङा बाइक खावजानाय, बिनिखौनो आं दान्दिसे नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। थ' अननानै सोरबाया जुदि लांसनबायदोंबा बा लोगोनि होननानै खेला खालामनानै लांसनदोंबा अननानै होफैयोब्ला मोजां जागोन। आरो जायफ्रा लांनाय बिथांमोननि सिसि केमेरायाव भिडिअ' फुटेजआबो दङ आरो बिथांमोननि फट'खौबो आं स्क्रिनाव होनानै होगोन। सिसि केमेरायावहाय जिहेतु भिडिअ' फुटेज दङ बेखौबो आं जोबथारनायाव बेखौ एसे खोन्थानानै होगोन। गंसेल' नङा होमबा, खालि गंनै लांदों। टिभिएस स्कुटि गंसे क'क्राझार नाम्बार, आरो मोनसे पालसाराथ' नाम्बार अनलि निउसोमोन, अनलि दान मोनसेल' जानाय, मास मोनसेल' जानाय। बे पालसार गारिखौ बिथाङा, बै सुबुङा, बै फंबाया हा फानलायनानैसो बायनाय जादोंमोन। आरो बिथाङा केसबो होनाय जाबाय। थाबैनो जुदि होफैयोबा आरो नङाला चिरां डिस्ट्रिक्टआव पुलिस थानायावहाय गथाय हैयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानदों। खारन आं लांसनदोंमोन लोगोनि गारि बिदि होननानै होयोब्ला हयथ'बा बेयो केसा थाबैनो जोबहैगोन, नर्मेलैनो फोजोबनोबो हागौ। जुदि नोंथांमोना जुदि होफैयाबा बिनि सायाव जायफ्रा लांनाय, जाय सिखावखौनो होननांगोन जोङो, जाय मानसिया सिखाव, बे मानसिनि भिडिअ' फुटेज गासैबो दंजोबो। आरो बे सासेखौ मोनबानो गासैखौबो जों मोनगोन होननानै आं सानदों। सिखाव हाबदों आरोखि। सिखावा सानैमोन। ओमफ्राय वाल गाखोनानै, नैबेजों गाखोनानै ओमफ्राय ओरै हाबनानै बैयाव केमेरा मोनसे दं, बेखौ हास'ग्रोफैदों आरोखि हाबनाय लोगो लोगो। बेनिफ्राय बाइकआथ' नैबेयावनो दोन्दोंमोन, गंनै लांदों। आंनि गंसे, आंना पालसार 125मोन, मास मोनसेबो जाजोबाखैमोन, गोदानमोन गारिया, नाम्बारबो जायाखैमोन।
ओमफ्राय नैबेयावनो दोनदोंमोन ओमफ्राय बेनिफ्राय बहननानै लांदों आरोखि ओरै गैयाबाबो बिसोर बेयावनो आधा घन्टासो नायग्रोदों आरोखि जायगाखौ रावबो थाल मोनाखै मोनानि 3टासोआव जादों आरोखि 27 मोना ओमफ्राय मोनानि 3टा 28आनो जाबायमोन 12टा बारबाय नालाय बेनिफ्राय ओरै दर'नानै लांदों दामानि मोनफिनाखै आरोखि बाइकखौ मोनफिनाखै ना बाइक केस थाखा होनानै लाखादोंमोन बाइकखौ औ केसमोन बाइकआ मा गारिमोन पालसार 125 ओमफ्राय स्कुटिबो गोमादों होननानै बुङो बबे जायगायाव गोमादों बे स्कुटियाबो बेयावनो दंफायोमोन आरोखि बयनो ज' दंमोन आरो औ बेहाय माने गारिखौ गैयाबाबो 8टा 9टासो दोनो आरोखि रुम थाग्राफोर लजिं थाग्राफोर अरिजिन नङा माहायबा बुंनाया आंनिया जायगाया अरिजिना निज्लागुरियाव चिरां डिस्ट्रिक्ट सान्तिपुर पस्ट अफिस आरोखि ओमफ्राय बावहाय माबाफोर ओरैनो लजिं थायोमोन नामा औ माने आं दा फरायगासिनो आरोखि बेयावनो DLED कर्स लादों आच्छा माने जोबथ'वाखैमोन 1 बोसोर थांबायमोन ओमफ्राय दा माने बिराद प्रब्लेम जानानै दं आरोखि बाइकबो गोमाजाबाय स्कुलाबो गोजान जायोना ओरैजाय माने आं एसे ओरै बर' जायगाखाय खाथि ओरैजाय थाफैदोंमोन आरोखि ओरै हारसा जायगा होननानै थाना साना ओरैनो FIR होना दोनदोंना दोनाखै FIR होनानै दङ केस रेजिस्टार जाबाय दिनैसिमबो पुलिसफोरनिफ्राय मा रिपर्ट मोनदों पुलिसफ्राथ' दा माने गावसोर बुंनाय बायदिबाथ' जों खामानिखौ मावगासिनो होनो आरोखि सोंबा खामानिखौ मावगासिनो नागिरगासिनो बिदि होनना बुङो जालाय नोंबो आदा बेखौनो दादाथार नै फरायदांनो बिराद